Sikao homgra machine बानायदों मिथिबाय Japanese scientists invented a very strange machine tip trap machine. That machine works for catching tips. Okay Japanआव Sikao homgra machine बानायदों नोंथाङा माना मिथिगौना जापाना टेक्न'लजियाव बेसेबां डेभलप नोंथांमोना बे अखाफोराव जिसिबि लांबाय होननायखौ फोथायोना फोथाया Scientists have taken GCB in the moon. Do you believe that? फोथायो दा हा थिग बिदिनो आरो आसरित मिथिबाय Sikao homgra मेसिन बानायदों जापाननि साइन्टिस्टफ्रा दा बे मेसिनखौहाय एक्सपेरिमेन्टिंनि थाखाय मिथिबाय जापाननि साइन्टिस्टआ मिथिबाय जापाननि साइन्टिस्ट बेखौहाय बै टकिअ जापाननि टकिअ होननायखौ मिथिगौना नोंथांमोना मोसानो लिस्ट होदों बिथांमोनाबो रेडि जाबाय थादो जायफ्रा मोसानो मेथाइ खननो लिस्ट होदों बिथांमोनाबो साइडआव रेडि जादो आरो थाब थाब जोंनो खोन्थाफैदो प्रेक्टिकेलनि खुगाया एसे मावग्लुबदों मोजाङै नोजोर हो खोथायाखौ बुंख'नो हायाब्ला बिनो बिदिनो मावग्लुबबाय थायो जापानावहाय बे टकिअआवहाय The mission was carried in Japan in the city of Tokyo itself for experimenting. Okay. बे जापानाव बे मेसिनखौहाय बे टकिअ होननायाव दोनबाय okay. टकिअ होननाय जायगायाव दोनबाय दाना दोनबाय नालाय सिखावखौथ' हमथारो नंगौना नङा Sikao homgra मेसिन नालाय सिखावखौ हमगोन मिथिबाय Within 30 minutes, okay. 25 tips are caught up by this machine. 30 minutes गेजेराव position Sikao हमबाय बे मेसिना जापानाव हमदाहो wonderful machine. Subsequently, the US president heard about the breaking news. Barack Obama. जोंना प्रेसिडेन्टआबो USA नि प्रेसिडेन्टआबो जोंना खोनाबाय खाखसे फट'यै एखेबारे टिभि निउसै एखेबारे प्रेसिडेन्टआ नायगासिनो आरो टिभि नायगासिनो दं आरो निउसखौ नायबाय आरो नों मोजां जायोब्ला आं मोजां जायोब्ला मोजां मोनना मिथियोना मिथिया मिथियो जोंना बराक ओबामा बिथाङा निउस नायगासिनो दं आरो निउस एखेबारे निउसआव होबाय जापाननि साइन्टिस्ट इनभेन्टेड a very strange tip machine that machine was for catching tips. Yesterday the machine was kept in Japan in the city of Tokyo itself. बिदिनो एखेबारे निउस होबाय आरो मिथिबाय दाना नों निउसखौ नायफोरबाय जों बराक ओबामाया अबाक जाबाय आरो सरप्राइज बराक ओबामा सरप्राइज seeing this news. Wow, what a fantastic like a plastic news. Steve बुंबाय बराक ओबामाया मिथिबाय दाना लाबोनांगौ जाहैबाय आरो मिथिबाय लाबोनांगौ बराक ओबामाया एखेबारे हाबाब जोंनियाव नांगौ जोंनाव थरसेखौ एसे एनै थागोन जाहैबाय आरो and Barack Obama appealed to be born in America diplomacy. दा बे आमेरिकानि निउयर्क होननायखौ मिथिगौना मिथिया नोंसोरलाय निउयर्क आमेरिकायाव निउयर्क बे निउयर्कआव बे मेसिनखौ लांबाय बे जापाननि मामा प्राइम मिनिस्टार जापाननि प्राइम मिनिस्टारा मामोनलाय जापाननि प्राइम मिनिस्टारजों रायज्लायहरनानै लांबाय आरो शिनजो आबेजों जापाननि प्राइम मिनिस्टारनि नामा शिनजो आबेनो आमेरिकायाव सिखाव गैया नामा सानला मानसिल' दंना गैया आमेरिकायाव सिखाव दङ okay after placing this mission in America in New York okay what happened you know waiting 30 minutes 30 minutes नि गेजेराव आमेरिकायावबो 15 जन सिखाव हमबाय थालिया हजाय 30 मिनिट भितराव आमेरिकायावबो थारमाने 15 जन सिखाव हमबाय बिनि उनाव after that जोंना बे मेसिना एखेबारे वालाव एखेबारे वाइडलि नन जाथारबाय आरो मोजां जिनिसखौ मिथिना मिथिया नों मोजांबा आंबो मिथिलायगोन ना होमबा
जोंना चाइनानि प्रेसिडेन्टआनो जाथारबाय लाबोनांगौ होननानै चाइनानि प्रेसिडेन्ट बिथां मामा शि जिनपिं चाइना's president शि जिनपिं लाबोनांगौ आनिखौ लागि मिसिनखौ आनिखौ लागि बिदि जाबाय आरो ना गावसोर एसेम्बलियाव रायलायबाय सिङाव सबाय बिदि जालायथारबाय आरो मिथिबाय ओमफ्राय बियो जापाननि गभर्नमेन्ट शिन्जो आबेजों रायलायनानै एखेबारे चाइनायावबो लांबाय चाइनायाव लांबाय अके मेसिनखौ चाइनायाव लांबाय चाइनानि बे बेजिं होननाय सिटियाव बेजिं होननायखौ मिथिगौ दा चाइनायाव बेजिं बे जायगायाव दोनहैबाय बेयावथ' ओरैनो थांनाय बिराद सिखावफोर दङनो चाइनाया दङ नालाय दाना बेयाव बै चाइनायाव बेजिङाव दोनहैबाय नालाय सिखावखौथ' हमगारो मेसिना 25 मिनिटनि गेजेरावनो चाइनायाव 52 जन सिखाव हमबाय बे मेसिना थालिया हजा इमान दुनिया मेसिन खस्थाबो आरो आयौ बाबरे बाब लास्टलि बे मेसिनखौ गोबां जायगायाव लांबाय आरो लाङै लास्टलि our Prime Minister Mr. Nodi also heard about this machine जोंनि प्राइम मिनिस्टार बिथां नदियाबो खोनाबाय आरो दाखालि साला खाथियाव फैनाया नरेन्द्र मदि बिथाङाबो खोनाबाय नरेन्द्र मदि खोनाबाय आरो लाना है हमारा दिल्ली में तो बहुत छोड़ी है लाना है इस मेसिन को लाना है हमारा न्यू दिल्ली सिटी में बहुत लाबोबाय आरो ना मेसिनखौ इन्डियायाव लाबोबाय अके मेसिनखौ इन्डियायाव लाबोबाय इन्डियायाव लाबोनानै निउ दिल्लीनि स्टेशनाव दोनबाय अके जापानावनो चाइनायावनो आमेरिकायावनो इसिबां सिखाव हमदोंब्ला जापानते चाइनाते आमेरिकाते इमान सरि धरेছে এই মেশিন আমার লাগা ইন্ডিয়াত কিমান সৰি ধৰিব Within 5 minutes! The machine was got in India, New Delhi. 5 minutes ago, on the mission on the guy. Then you let's have our India sorry bila kiman smart larasi. Halia hoja. Ang sana बे मेसिना जुदि जोंनि बड'लेण्डआव लाबोनांगौमोनब्ला बे लामायावनो गायब जागौमोन बियो जुदि এই মেশিনটো আমাৰ বড'লেণ্ডত আনিব লগা হলে হে ৰাস্তাতে গায়ব হলে হে বুঝিবাই गाय जोंनि इन्डियानि मानसिफ्रा बिदिनो मोजां जिनिसखौ नायनो हाया मोजांखौ साना गफ' स्टिफुला हारसिं मिथिबाय दा बेनिखायनो जोंनि इन्डिया बारा डेभेलप गैया जोंनि बड'लेण्डखौथ' मा होनबावनो इन्डियायावबो दं बाइबेल फरायनाया मोजां हुदा फरायो नामा मेसिना गाय बाल मेसिन गाय बाइबेल फरिब जाने बाइबेल ना फरिले बाल मेसिन तो गाय कि मेसिन लागाय थैसे देने हले बिदि जाया भालो भाषा दा बे मेसिनखौहाय जों मोजां मेसिनखौहाय दोननांगोन आरो मिथिबाय मोजां मेसिन मोजां मावनांगोन मोजां साननांगोन आरज खालामनांगोन नंगौना नङा बिपद जाब्लाल' खालामनायजों बोरै जानो हिन्जाव मोजां मोननायनिबो खालामनांगोन सिख्ला मोजां मोननायनिबो खालामनांगोन आरजफोरखौबो नङा होमबा नंगौना नङा बिदियावनो बिदि जाबाय
मिथिबाय मैसो बायदि जानांबाय जों मैसोआ थालिर बिफांखौ नुब्लानो मानो सफायो